खुलुमबाय रायजो राजाफोर। 1987 मायथाइयावनो सुजुनाय दोंसे मेथाइ। दिनै बे मेथाइखौनो आं एसे आवरायनो सानबाय आरो लोगोसे नोंथांमोननो शेयार खालामबाय। हे बर' थुनलाइ आफाद नोंखौ खुलुमबाय, नोंखौ अनसायबाय। 1952 मायथाइनि 10 नभेम्बर गोथार सानाव होजेननाय आलारिया जोङै जोङै जोंसारबाय, बुहुमनाङै जोंसारबाय, बुहुमनाङै जोंसारबाय। हे बर' थुनलाइ आफाद नोंखौ खुलुमबाय, नोंखौ अनसायबाय। हे बर' थुनलाइ आफाद। रावमारि गोनो गोलै फिरफिला बयनिबो आगोमा सोरां आलारिजों फेरेंगा दाउनि हांख्रायनायजों सिरि मोनो बुहुम बिखा। हे बर' थुनलाइ आफाद नोंखौ खुलुमबाय, नोंखौ अनसायबाय। हे बर' थुनलाइ आफाद। फोथाराव जिउ बावलांनाय अमला शिव बिखानि थैजों आलारि फोजोंना लाखिबाय बिमानि मा। हे मुंख्लं नोंखौ जों अनसायहरो, हे मुंख्लं नोंखौ जों अनसायहरो। फैलाव बुहुमनि सुबुं माहारि सारफावहरो दै गोरबोनि अनसायनाय। फैलाव बुहुमनि सुबुं माहारि सारफावहरो दै गोरबोनि अनसायनाय। ज' ज' जाना ओंखारबोबाय हानजा हानजा बर' थुनलाइनि जै जै मेथाइ खनबोनि फै बर' थुनलाइनि जै जै मेथाइ। नोंखौ अनसायबाय, नोंखौ खुलुमबाय, नोंखौ अनसायबाय। हे बर' थुनलाइ आफाद नोंखौ खुलुमबाय, नोंखौ अनसायबाय।